दङ बे आखाइयाव थुलियाखै मा खालामनो आगै जानायाव लोंनायाव उन्दुनायाव नोंखौल'सै सिमाङानो हाबाब आगै मालाया लांलाय गारलाय लादों आंना सासेबो गैया बेखायनो नोंखौनो मोनला महाराजा हाबा होब्ला लाखियोमोन आं आगै Vai, Buitali! Vai, Buitali! Nang habang pagaya, ang abang pagaya. Maharaja जोंनो हाबा खानायवा दा बेखायनो नों आंखौ जुदि लायोब्ला आफादखौ हाबा जानो नाय आगै हाबाजों फिसाइ मोनालासे थैयोबा रायजोनि मानसिया खमैयोनो माने थालिर गायनानै ओमफ्राय जेला रायजोनि मानसिया फबना फैबाय हरनि 12थायाव गुफुरा दावखांना सोङोनो हाबा जाना फैदोंना फैयाखै होननानै हाबा जायाखैबाथाय गोमानो नायाखै बाथ्रा मोजां जानायब्ला ओरैबायदि गाज्रि गाज्रि सिमां नुदों सोरबालायनो बे गय फुनायाव सोरबा धमखिद्राजा फैनानै रायजोखौ सिगोनलायनो आंनिफ्राय आइजो सल'खौबो बिहारि फैजागै गोबाव खालामनो नाङा